इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि मिस्टार राजु कुमार नार्जारिनि दैदेननायाव मोनसे बाइक रेलि जानो थांगासिनो दं। 1 नभेम्बरनिफ्राय 6 नभेम्बरसिम बे बाइक रेलिया जागोन। मानोना काजिगाव टु गहपुर, काजिगावनिफ्राय गहपुरसिम बे बाइक रेलिया जागोन। आरो इलेक्सननि उनाव, बिसायख'थिनि उनाव नैबे बाइक रेलिया फोरमायदों, बे बाइक रेलिया रोखायै फोरमान होदों इउपिपिएलआ जोबोद गोहोगोरायै दं, दाबो गोबां माने खौसेथि दङ, गोहोगोरा जानानै दं, गोहोगोरायैनो दं, बिथांमोना दुरबल जायाखै, बेखौ फोरमायदों। आरो जिथुनाखि बिटिआरआव गोदानै सोसनजानाय सनितपुर आरो गहपुरनि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद गोजोनथावना। दिनै बिथांमोना बाइक रेलिनि गेजेरजों बिथांमोना दिनै खबर लानो फैगासिनो दं, लानो थांगासिनो दं। सनितपुर आरो गहपुरनि हालामनि रायजो राजा, बर' रायजो राजा बिथांमोनजों मत बिनिमय सावरायलायनो थाखाय बिथांमोना बाइक रेलिजों बिथांमोना आवगायबोगासिनो दं। थ' बियो फोरमान होदों अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिया जोबदों, मालाय मा जानो रायजो राजा नोंथांमोन। आरो गाहाय आरो गुबै 2026नि बिधान सभा इलेक्सना सफैगासिनो, रायजो राजा नोंथांमोन। बिनिखायनो बर' रायजो राजाफोरा इउनिटि जानांगोन, खौसेथि जानांगोन। मानोना खौसे जायाब्ला बर' हारिखौ गुबुना सोलो मोना, माने गुबुन हारिफोरा राजनितियाव बा राजखान्थियाव गादबनो बोलो मोनो। बिनिखायनो बर' हारिया खौसे जानांगोन, इउनिटि जानांगोन, खौसेयै जोङो राजखान्थि खालामनांगोन, नङा होमबा? खौसेयै जोङो राजखान्थि खालामनांगोन। अब्लासो गुबुन जाथिया, गुबुन हारिया जाय आसामखौ दैदेनगासिनो दं, नङा होमबा, बिथांमोना अब्लासो बर'खौ गिगोन आरोना। बे समाव जोङो बाख्नायनायजों लोगोसे बरायनांगोन। मानोना इउपिपिएल अपोजिशन पार्टी is still very strong in the BTC, in the BTR. मानोना नैबे जिथुनाखि नैबे बाइक रेलियानो फोरमान होदों इउपिपिएलआ सिङाव दाबो जोबोद स्ट्रं आरो गोहोगोरा जानानै दङ। थ' बे समाव जोङो बाख्नायनायजों लोगोसे जोङो बरायनांगोन आरो आर'ज खालामदों, आर'ज गाबदों, जाहाथे बे बाइक रेलिया काजिगावनिफ्राय लानानै गहपुरसिम मोजाङै मोजां जाफुंसारनो हाथों, मोजाङै जालांथों, जानो हाथों। बेखौ बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनाय थाबाय। थ' आरो साफ्रोमखौबो जाहाथे नैबे बाइक रेलि बे हाबाफारियाव जाहाथे बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। थेंक इउ।